हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ डिबि ब्लग्स इउटिउब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावबाय। दा आं नोंथांमोननि थाखाय मोनसे आपडेट्स लानानै फैदों। दा जोंहा सासे आइजोनि सायावहाय माखासे खोथा सावरायलायनाय जादों आरोखि। गोबां गामिनि गोरों गोरा सुबुंफोराहाय बिथां आइजोखौहाय लानानै मिटिं खुंदों आरोखि, मिटिं खालामदों। दा बिथाङा ससियेल मिडियायावहाय बे लं थं मडार्न जुग होनाय मिउजिक भिडिअ एलबाम संखौहाय बिथाङा रिल्स बानायनानै मोसादोंमोन। बिथांनि सायाव दा रायजोनि मानसिफोराहाय, गामिनि मानसिफोरा बिथांखौ लानानैहाय मिटिं खालामदों आरोखि। दा बिथांमोना मा सावरायखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेराव मिन्थिनो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो बुजिनो मोनगोन। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। आरो बिनिफ्राय बिथां आइजोआबो रिप्लाय होफिनदों आरोखि। बिथाङाबो मा रिप्लाय होफिनगोन नोंथांमोना भिडिअखौ सिगाङाव नायनानै लाग्रोबानो जाबाय। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनाथ' बयबो नुखाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै मा जालांदों। दिनै एबसुनि ओमफ्राय गामिनि गार्जेन ओंखारनानै आंनि भाइरेल भिडिअनि सायावहाय गोबां खोथा सावरायदों आरोना। आंनि रिल्स बानायनाय मानायखौ आंखौ बन्द' खालामनो होदों, बेफोरबायदि गाज्रि भिडिअ लाबोनो मोना, जेबो लाबोनो मोना होननानै। आंनि गोरोन्थिमोन लोगोफोर, आंखौ निमाहा होदो। आं सानस्लाबनो हाया बेफोरबायदि गोरोन्थि मावफ्लांबाय। नाथाय आंल' नङा आरोना लोगोफोर, बुहुत आइजोफोरानो बुहुत हिनजावफोरानो बेफोरबायदि भिडिअ लाबोगासिनो दङ। नाथाय बिसोरखौ नुवाखै। आंखौ दिनै जोंनि समाजा आंखौ नुदों, आंखौ खालामदों। आंनिनो गोरोन्थिमोन लोगोफोर, आंखौ निमाहा होदो। दिनै सोरबाफोर आंनि जायगायाव दंमोनबा दिनै थैखांसिगौमोन लोगोफोर, लाजिनानै। नाथाय आङो गोसोमथानानै दङ सोरनि थाखाय। मानो होनबा आंहा गथ' सानै दङ। आंखौ नोंसोरो ज' फैनानै आंखौ बेफोरबायदि गाज्रि खोथा बुंबाय, गाज्रि बुंबाय, लाजि फोनांबाय, ससियेल मिडियानि गेजेरजों हगारबाय। आङो लाजिनानै सुइसाइड जानानै आं थैयोमोनबा नोंसोर आंनि गथ' गथायखौ, नोंसोर आंनि फिसाखौ नायफैगोन नामा? आंनि फिसाखौ नोंसोर जाहोफैगोन नामा? आंनि फिसाखौ नोंसोर नायफैगोन नामा? बुंलाय। आंनिनो गोरोन्थिमोन लोगोफोर, आंखौ निमाहा होदो। आंखौ निमाहा होदो। आं दिनैनिफ्राय बेफोरबायदि गाज्रि नायथावै भिडिअ लाबोला आंखौ निमाहा होदो। आंखौ निमाहा होदो लोगोफोर। कुनुदिन लाइ होनाय जानाय नङा। लाइ होदों समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा? दा फिसा देराखै नामा? दा लाजिनाय गैया नामा? दा मानसिमोन गैया नामा? जोंहा दिनै फिसा गिदिर दङ, फरायनाय दङ, जानाय मोनबाय, फिथाइ मोनबाय, दा लाजिनांगौ दंना न'खराव? ससियेल मिडियानि गेजेरजों दिनैनो निमाहा बिनांगोन। हाग्रा बारियावबो जों आवाज सावबाय, आवाज सावनाया सानै मानसि दंमोन, सासे दा बुंनानै थाबाय, बिनि बेरासिन जाबाय रायलायला। नैबे समाव बन्द' जानांगौ। खनजिथा बर', आं बेरलांमारि अदलागुरि गामिनि पस्ट बदियागुरि PS गसाइगाव जिल्ला क'क्राझार। आं गावखौनो सानस'नो हायैयाव दाखालि साननैसो सिगां आंनि फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे सुबुं समाजाव गनायजाथावै रिल्स भिडिअ हगारदोंमोन। बिनि सायावनो आं दिनै उनफिन सानफिन साननानै बर' हारि आरो बर' समाजनि गेजेराव आंनि गाज्रियै भाइरेल भिडिअ हगारनायनि सायाव खर' गंगायै निमाहा बिनाय जाबाय। आं दिनै बयनिबो गेजेराव खोथा होयोदि दिनैनिफ्राय आं रिल्स भिडिअ बानायनायखौ बन्द' खालामनाय जाबाय। इयुनाव आं जुदि रिल्स बानायबावो अब्ला आंनि सायाव साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो आफादफोरा नांगौ बादियै साजा होनो हागोन। दा नोंथांमोनाथ' नुखाबाय नङा होमबा लोगोफोर बे भिडिअआवहाय। दा बेनोमोन आरोखि आपडेट्सआहाय। दा बिथाङा मा बुंखो, गामिनि मानसिफोरजोंबो माबा जाबाय नङा होमबा लोगोफोर, एसे मिटिं खालामजाबाय। दा
बिथाङा भिडिअ लाबोला ससियेल मिडियायाव नुजाला फैला होननानै बिथाङा बुंदों। दा नोंथांमोना बिनि गेजेरजों मा बुजिखो आङो बारा गोलाव बुंनो सानला। गिदिं गिदा भिडिअखौ नायबाय जाखानांगौ नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिब्लायबा बे भिडिअनि कमेन्ट बक्सआवहाय लिरहरबानो जाबाय नोंथांमोना मा बुजिखो मा मिथिनो मोनखो बे भिडिअनि गेजेरजों। दा बेनोमोन आरोखि ना लोगोफोर। दा नेक्स्टआवहाय माबाफोर आपडेट्स मोनोब्ला नोंथांमोनजों लानानै फैफिनगोन। थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर। थेंक इउ, बाय बाय।